धीरेन बर'नि जा सिमां बि सावरायग्रानि जा सिमां हाग्रामानि जा सिमां बे जेब्लाबो जाफुंनाय नंला बिदाय होसिगोन नोंथांमोनखौ बिदाय होसिगोन नोंथांमोना थांनो हासिगोन बिटिआरनिफ्राय नोंथांमोना थांनो हासिगोन बाय बाय हाग्रामा बाय बाय बि सावरायग्रा बाय बाय धीरेन बर' बाय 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 आं गासै एनडिएफबनि केडारफोरखौ सन्मान होयो मान होयो आरो मोजां मोनो नाथाय मोनसे बाथ्रा खोनासंनाया मोजां जायफोर एनडिएफबिफोरा हाग्रामाजों थाहैबाय गावनि हारिखौ फाननानै हाग्रामाजों थांबाय बेफोरबायदि एनडिएफबिखौ आं मोजां मोना मानो होनोब्ला जाय हाग्रामानि सरकारनि दिनाव गोबां एनडिएफबिफोरा मा खालामजादोंमोन आं बुङाबाबो जासिगोन खायसे खायसे एनडिएफबिनि केडारफोरा प्रमद बर' सारखौ गोबां बदनाम खालामगासिनो दङ जेलाव लायनो रन्जन दैमारि बिथांखौ फिन सोफिननाया प्रमद बर' सारनि आखाइ दङ होननानै गोबां मिटिंफोराव बदनाम खालामगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन प्रमद बर' सारा रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव फिन सोफिननायाव जेबो दाय गैया बिथाङा प्रमद बर' सारा रन्जन दैमारिखौ जेलाव सोफिननायाव जेबो आखाइ गैया बै सानैसो एनडिएफबनि मानसिफोरा नंखाय बदनाम खालामगासिनो दङ बेफोरबायदि भेलुलेस बाथ्राफोरखौ जाहाथे खोनासंनो नाङा दिनै हाग्रामाया बिसोरनि थाखाय मोजां जाहैबाय मानि थाखाय गादिनि लुभि गादिनि सार्थ दिनै मोजां जाबाय जानो हायो रां रुफाबो मोन्दों जानो हायो नङाब्लाथ' बिदि बाथ्रा बुंनाय नङामोन हाग्रामाखौ इलेक्सनाव देरहाहोनो थाखाय बै सानैसो एनडिएफबनि केडारफोरा बेफोरबायदि नंखाय बदनाम खालामगासिनो दङ नाथाय नोंथांमोननि जा सिमां बे जेब्लाबो जानाय नङा मानो होनोब्ला इउपिपिएलनि सरकार जागोना रोखाखा 17 बोसोराव मालायफोरा मोजां गोबां सम्पति बानायनानै लाबाय नोंथांमोना नैबायदि लास्ट पर्यायावसो हाग्रामाजों थांबाय बे गोरोन्थि जाबाय नोंथांमोननि सिमाङा जाफुंनाय नङा मा बुंदों बिसोरो जे बिजेपिनि टप लिडारखौ लायनो लोगो हमहैदों रन्जित दास बिथांखौ दे लोगो हमनायाव बिथाङा बुंदों लायनो दे रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय दिहुननायनि बागै सावरायलायनायाव बुंदों लायनो प्रमद बर' सारजों रायज्लायहैनांगोन होननानै नंखाय बाथ्रा बे एनडिएफबिया जोबोर नंखाय बाथ्रा बुंदों बिथांनि बेफोरबायदि भेलुलेस बाथ्राखौ खोनासंनाङा बिथांनि टारगेटआ बेनो जे प्रमद बर' सारखौ बोरैहाय रायजोफोरनि गेजेराव नंखाय बदनाम खालामनानै हाग्रामाखौ देरहाहोनो हायो नाथाय नङा रायजोफोरा बुजिजोबखायो प्रमद बर' सारा बिटिआर सुक्ति खालामदों हारिनि थाखाय मोजां खामानि मावदों बै एनडिएफबिया जोबोर नंखाय बाथ्रा बुंगासिनो दङ एकमात्र बिपिएफनि लाबालाबनि थाखाय एकमात्र गावनि लाबालाबनि थाखाय बिसोर दिनै बर' हारिखौ फाननानै हाग्रामाजों थांबाय बे दुखुनि बाथ्रा आरो बुंबावदों आरएसएसनि टप लिडारानो लायनो बुंदोंनो प्रमद बर' सारजों सावरायहैथां होननानै नंखाय बाथ्रा बियो जोबोर नंखाय बाथ्रा मिटिंफोराव बानसावगासिनो दङ बुंगासिनो दङ जाहाथे रायजोफोरा बेफोरबायदि भेलुलेस बाथ्राफोरखौ खोनासङा आं नोंथांमोनखौ गुरै खावलायो राजनिति खालामनायनि बयहाबो मोन्थाय दङ नाथाय जे बेफोरबायदि नंखाय बदनाम खालामनायनिफ्राय नोंथांमोना जाहाथे गोजानाव थायो जाय बिपिएफ सरकारा आलादा बड'लेण्ड रायजो बिनायखौनो होबथाबाय थायोमोन बेसेबां होबथादों नोंथांमोनाबो मिथिगो नाथाय नोंथांमोना दा जानो हायो बाय बांला मस्लाफोर मोननो हायो मोनदों होननानै आं बुंथाराखै मोननो हायो बिनि थाखायनो नोंथांमोननि खुगानि जा बुंनाय सोलायगासिनो दङ बर' हारिखौ फाननानै दिनै हाग्रामाजों ग्रोब थांबाय नोंथांमोननि सिमाङा जाफुंनाय नङा बर' हारा मिथिखायो प्रमद बर' सारा बेसेबां मोजां मानसि गबिन्द बसुमतारी सारा बेसेबां मोजां मानसि बिआर फेरेंगा सारा बेसेबां मोजां मानसि गासिबो रायजोफोरा मिथिखायो नोंथांमोना बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंनाङा जुदि प्रुफ दङबा रायजोनि गेजेराव हो अब्लाना जों फोथायगोन जेबोथ' प्रुफ गैया नंखाय बाथ्रा बुंदों
नंखाय बाथ्रा बुंनो मोना नंखाय बाथ्रा बुङोब्ला आंबो आमेरिकानि राष्ट्रपति डनाल्ड ट्राम्पखौ मैयासो लोगो हमनानै फैबाय नंखाय बाथ्रा बुङोब्ला किन्तु बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंनो मोना नोंथांखौ आं सन्मान होयो नोंथाङाबो बर' हारिनि थाखाय खस्थ' खालामदों नाथाय जों जाबायदि केलकुलेसन खालामजोब्बाय जाय केदारफोरा हाग्रामाजों थाहैबाय जे बिथांमोना एक्चुअलि बर' हारिनि थाखाय एनडिएफबिआव हाबाखैमोन बिथांमोना गावबा गावनि राजनिति लाफालाब गावबा गावनि प्रफिटनि थाखायसो एनडिएफबिआव हाबदों होननानै जों दा सानो मानो होनोब्ला जाय हाग्रामाया एसेबां आलादा रायजोखौ होबथाबाय मिटिङाव थांनायफोरखौ मा खालामो मा खालामा गासैबो बर' रायजो राजाफोरा मिथिगौ बेफोरबायदि रोखा बाथ्राखौ मिथिनायनि गेजेरावबो सर्तबो दिनै हाग्रामानि आथिं हमहैबाय नोंसोरो बिराद दुखु गोनां बाथ्रा बिराद साननो गोनां बाथ्रा बे जों बर' हारिनि थाखाय जोबोर खैफोद गोनां बाथ्रा रायजोफोर जे प्रमद बर' सारा जेब्लाबो बेफोरबायदि रन्जन दैमारि बिथांखौ जेलाव फिन सोफिननायाव जेबो आखाइ गैया नोंथांमोना दा फोथाय बिथांमोना जेराव जेराव मिटिं खालामदों बेयावनो बदनाम खालामगासिनो दङ नाथाय बे बदनामा हाग्रामाखौ इलेक्सनाव देरहा होनायनि बदनामसो जों रायजो राजाफ्रा मिथिखाखोथ' जों सिगांनि बर' नंला सिगांनि बर'फोरा जा बुङो बेखौनो मानिनानै थायोमोन सिगाङो बुंफिननो हायामोन आरो मोनसे बाथ्रा बुंदों जे इलेक्सन गेलेनायनि बयहाबो मोन्थाय दङ मिटिंखौ नोंथांमोनाबो खालाम इउपिपिएलआबो खालामगोन नाथाय सोरखौबा बुनाय सोरखौबा बुथारनाय सोरखौबा एटाक खालामनाय बेखौ जिबनाव साननो नाङा लिडारफोरनि गोरोन्थिनि थाखाय जों गोबां बर' जोहोलावफोरा जिउ बावनो गोनां जाबाय जाहाथे नैबे बिटिआर इलेक्सनाव एबा इलेक्सननि उनावबो जाहाथे सासेबो बर' मानसिया जिउ गोमानो मोना बर'ल' नङा रावबो मानसियानो जिउ गोमानो मोननाय नङा जुदि इउपिपिएल एबा एबसुनि सोरबा जुदि समर्थना जुदि मायबा मोनसे अघटन जायोब्ला दायनिगिरिया नोंथांमोनानो जानांगोन दायनिगिरिया नोंथांमोनानो जानांगोन नोंथांमोननि सापर्टार नोंथांमोननि केदारफोरखौ लिडारफोरा मोजाङै बुजायहर जे रावखौबो दम होनो नाङा रावखौबो जेबो टारगेट लानानै जेबो खालामनो नाङा होननानै मोजाङै बुजायनानै इलेक्सन गेलेनो हो आं बेखौनो नोंथांमोनखौ खावलायो फिन आं खेबसे बुंबावो रायजोफोरखौ आं फिन खावलायबोयो दे गावबा गावनि राजनितिनि लाबालाबनि थाखाय खायसे एनडिएफबिनि केदारफोरा प्रमद बर' सारखौ नंखाय बाथ्रा बानसावगासिनो दङ बिथांमोननाव जेबो प्रुफ गैया ओरैनो बुंलागासिनो दङ हाग्रामाखौ इलेक्सनाव देरहानो थाखाय नाथाय नोंथांमोननि जा सिमां धीरेन बर'नि जा सिमां बि सावरायग्रानि जा सिमां हाग्रामानि जा सिमां बे जेब्लाबो जाफुंनाय नंला बिदाय होसिगोन नोंथांमोनखौ बिदाय होसिगोन नोंथांमोना थांनो हासिगोन बिटिआरनिफ्राय नोंथांमोना थांनो हासिगोन बाय बाय हाग्रामा बाय बाय बि सावरायग्रा बाय बाय धीरेन बर' बाय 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 बाय